बे समाव क'क्राझार सहरनि मोनसे बिग आपडेट मैयानि जाथायखौ लानानै जेरैथिंबो दुंहाव थासारि जानायखौ बे समाव नुना मोननाय जादों। गोजोननि नोगोर क'क्राझार सहराव एबा क'क्राझार जिल्लायाव गोबां माने एबा गिलु बालु जाथाय जालांबाय थानायखौ बे समाव नुना मोननाय जादों। मैयासो मोनाबिलि समाव जा गिलु बालु जाथाय इनाय अनागारै जोंनि बर' लाइमोनखौ जिउ फोजोबनाय आदिबासि सुबुंफोरनि दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमनांगौनि बे समाव गोख्रों दाबि खालामनानै जेरै मेरैनो बे समाव सोमावसारनाया सोलिगासिनो आरो बेबायदि सोमावसारबाय थानाय समावनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों गोख्रों सोंखारिनानै दायनिगिरिफोरखौ थाबैनो साजा होनांगौ एबा हमनानै साजा होनांगौनि दाबि दिखांदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। बे समाव मख'नांगोन दि क'क्राझार सहरनि साखाथि फाखाथि आरो लोगोसे कारिगाव ओनसोलाव बे समाव दुंहाव थासारि बिरसा मुन्डा बिगियानारि आफादनि केम्पफोरखौ बे समाव गोबां जोंनि बर' हारिनि सुबुंफोरा बे समाव खौसे जानानै सावनानै सेव हांगार खालामनायखौबो बे समाव नुना मोननाय जादों। लोगोसे बे समाव बिग ब्रेकिं आपडेट दायनिगिरिखौ गासै 29 दायनिगिरिफोरखौ बे समाव खाबाय होननानै बे समाव क'क्राझार पुलिस बिफाननिफ्राय फोरमायनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। थेवब्लाबो बे समाव क'क्राझार जिल्लाया दासिमबो दुंहाव थासारियाव जेरै मेरैनो बे समाव टायार सावनानै सोमावसारदों आरो गोख्रैनो दायनिगिरिफोरखौ साजा होनांगौ एबा हमनांगौ होननानै बे समाव दाबि दैखांनानै गोबां दुंहाव थासारि बे समाव जानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। लोगोसे बे समाव पुलिस बिफानाबो बे समाव दायनिगिरिफोरखौ खानो थाखाय बे समाव गोख्रों खामानि मावबाय थानायखौ बे समाव क'क्राझार जिल्ला एसपि जों लोगोसे गोबां क'क्राझार जिल्लानि पुलिस बिफाननि दैदेनगिरिफोरा बे समाव गोख्रों फोरमायनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। আমি কালি ৰাতি 19 জন মানুহকে ধৰিছো। এইটো কালি ৰাতিৰ পৰা ইনভেষ্টিগেশ্যন আৰম্ভ কৰিছো। এতিয়া আমাৰ ফালে পৰা আমি মানুহজনকে বুজাই আছো কি এইটো পুলিচকে আইনমতো কাম কৰিব দিয়ক আৰু আমি সিচুৱেশ্যন কন্ট্ৰোল কৰি আছো। ইয়াতে বহুখিনি পুলিচত মানুহ আছে। থ্যাংক ইউ। কিমানজন মৃত্যু হ'ল ছাৰ ইয়াক কি কয়? ইতিমধ্যে 19 জন মানুহ ধৰিছো আৰু ধৰি আছো আমি 19 জন মানুহ ধৰিছো। আমি ধৰি আছো এতিয়া আমাৰ তাত আহি আছে আপডেটটো। আমি অলৰেডি ৰাতি আমি 19 জন মানুহ ধৰিছো। এতিয়া আমি আৰু মানুহ ধৰি আছো। ভেটটো বাঢ়ি লাগে।